आरो साननै नांगोन नाया एसे एसे जाहांबाय बेखौ जिरायग्रा बरहाया बनदों बेयाव स्पन्ज होगोन आरो ना नों काउन्टारखौ एसे बानायनो दङ दायो नै माइक्र'फन टेस्ट जागासिनो दङ नैबे हेलौ हेलौ 1 2 3 हेलौ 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 गोदान हेलौ गाइस वेलकाम टु माय इउटुब चेनेल दायो आं थांनो ओंखारदों नैया पार्सेल मोननै दङ बेखौ लांनोसै बेनिफ्राय आरो जोंनाव जा किउट मावजै जोनोम मोनदों देखायनि आंखौ खोमोरना दोनै नङाबा न' सिङावसो हाबना थाफैयो फैनानै बिसोरनो बरिया आङो थाग्रा जागा बानायना होदो नैया जि मोजां नाय किउट सोरानिबामोन फैनानै जोंहानाव जोनोम मोनबाय ओमफ्राय आङो बरियानो बानायना होबाय बिसोर माथाम जादों या टिक्लु किउट ना लोगोफोर ओमफ्राय नै मोसौखौ होखारना हरनोसै ओंखारलांसै नालाय होर दायो लोगोफोर ओंखारलांसै ओमफ्राय दायो नोंथांमोना भइसखौ खोनागासिनो दङ माइक्र'फनाव आंनि दायो नै माइक्र'फन टेस्ट जागासिनो दङ नैबे नायनोसै बेसेबां मोजां ओंखारलांनोसै हेलौ 1 2 3 हेलौ गोदान नालाय टेस्ट खालामदों आरोना हेलौ 1 2 3 बेस्ट कुवालिटि जुदि मोजांबा आं साजेस्ट खालामगोन नोंथांमोनाबो लानो हागोन नै पस्ट अफिस टेक' होखांबाय ओमफ्राय हेन्डसाम बय नुदों सासे नै लदा जानो बिराद हेन्डसाम आरो इयो लाबोआखै स्कुटि बेखायनो जि अखा हायनो ओमफ्राय माबा मोनसे जाना फैनोसै मिस्थ्रिबो नांबाय आरो थांनो हायाखै आङो थांगासिनो दङ अखा हादों नालाय नैया स्कुटि लाना फैनायखाय थांनो हायाखैमोन दायो थांगासिनो दङ स्टराव मिस्थ्रिफोर दङ नालाय ओमफ्राय नायदो फुरा रेनकट गाननानै थांगासिनो दं आङो बरियानो लामानिबो अबस्था नाय दैयानो दै फुरा भर्ति बेटारि गारिनि बा लामा नाय खिन्थु बियो बानायगासिनो दङ नेक्स्ट इयारफोर जाहैगोन जानो हागौ दायो दैज्लांखाय हागवाखै बिसोरबो नैया दायो मावगासिनो दङ जाथ'वाखै नै मोनसे रेगा जाबाय आरोना नै बिदि जागोन बेनिफ्राय आरो बैथिं मावनो दङ अखा हादो अब्लाबो लायना दङ दे थिगानो बेफोरखौ बानायजोब्बाय नै बैफोरखौ बोखारबाय लासै बानायगासिनो दङ स्ट'रा लोगोफोर रिपेयारिंनि खामानि सोलिगासिनो दङ जेबो गोदान गैया बेयाव अल रेकखौनो आङो रिपेयारिं खालामगासिनो दङ बेनिफ्राय लोगोफोर बेयाव कालार फोनगोन रेकखौ एसे फिसा बानायदों बेनिफ्राय वारिं दङ एसे टाइम लागोन बेखायनो नेक्स्ट मान्थनिफ्राय पुरा रेडि जागोन स्ट'रा थ' नोंथांमोना फैनाबो शपिं खालामफैनो हागोन भिजिट खालामफैनो हागोन आरो रुमा फाइनेलि नोंथांमोना बिराद खस्थ' मोनोमोन ना रुम फिसा सानो नोंथांमोना नायनो खस्थ' मोनोमोन थ' बेखायनो खाथिनि गंसे दखान दङमोन अनलाइन बिथांमोना गारना थांनायखाय दायो आं लानानै नै बेरा दङमोन बेयाव माबाया बेखौ सिफायनानै मोनसे रुमखौनो बानायना लाबाय आरो ना लोगोफोर थ' नोंथांमोना बिराद मोजाङैनो नायनानै लानो हागोन बेनिफ्राय सिलिंआबो अल सिलिंखौनो रिपेयारिं खालामबाय बाखिनि मिस्ट्रिफ्रा लोगोफोर दायो दङ जोङो स्ट'राव नाय गोदान सेलफि स्टिक बियो बेजों आङो शट लागासिनो दङ नैया नायदो हिट नुखायो नैया ओमफ्राय बेयावबो लागोन आं नायनि नैया
नायदो बरिया स्टेबल जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय माइक्र'फनखौबो इउज खालामदों आङो नाय ओमफ्राय देखायगोन आङो सेल्फिजों नै जोंनि स्ट'रा जास्ट डेम' नायबाय आरो खनसे होमबाथाय दायो आं माइक्र'फन लगायाखै माइक्र'फनखौ टेस्ट खालामगासिनो दङ दायोथ' मोजांखौनो मोनदो दिनैसो सानसे इउज खालामदों नालाय नायनोसै उननि समाव मा जायो दायो भइसआबो मोजां फैदो नयस फैया बिराद मोजां थ' लाजायो आरोना आं लानायखौबो नोंथांमोनहाबो फेन्सिनिफ्राय लायदोंमोन आङो थ' दायो मोजांखौनो मोनदों आङो बेखौ इउज खालामनानै खिन्थु बे एबार लानाया बे माइक्र'फन गैया आरोना दहायनोसो माइक्र'फन दंमोन दायो बे खैदिनाव ओंखारो नायनोसै बिसोरो लागातार नांगासिनो दङ साननैयाव बेखिनियाव ओंखारबाय आरो साननैसो लाबा हागोनदां बिनि उनाव आरो वेरिं दोङो बेनिफ्राय फ्ल'र बहुत माबा माबि खालामनांगौ नांगोन आरो 10 दिनसो मिनिमाम ओरैबायदि सान्दुं होनदों ना लोगोफोर दिनै फैलायबाय आङो आरो साननै नांगोन नाया एसे जाहांबाय बेखौ जिरायग्रा बरहा मोनदों बेयाव स्पन्ज होगोन आरोना नों काउन्टारखौ एसे बानायनो दङ रेक बिदि जागोन बेयावबो बिदि जागोन बिथिं ग्लास थागोन बेफोरो नांगौ नेक्स्ट टाइम बिथिंबो रेक जागोन खामानि सोलिगासिनो दङ जाथ'वाखै स्ट'रखौ निउ लुक्स नुगोन आरोना लोगोफोर रिफायरिं नाय बेसां माल बुस्थु आलाय सिलाय बाखि मालफ्राथ' सब न'आव दङ गोबाङानो अनलाइन खालामहरगासिनो दङ खिन्थु माल बरननोनो हायाखै माने बस्थायाव सोनानै दोनना बबाव दङ पात्ता गैया ग्लास होगोन फ्रन्टआव ग्लास होनो दङ एसे टाइम नांगोन नेक्स्ट मान्थआव जाहैगोन आरोना बे सिलिं थिलिं लागायजोब्बाय वेरिं लागायनो बाखि दङ बेखौ रेडि खालामगासिनो दङ बेफोर साफा खालामनांगोन कार्पेट बनांगोन कार्पेटआ ओरैबायदि हामा जाबाय कार्पेटखौ बख'नानै गोदान लागायनांगोन बरियानो बेखौनो दायो माबा खालामगासिनो दं ओमफ्राय माबायाव होनाय लाइटआ बेफोरो गासैबो बेखौबो दाम दङ बेयाव रेकनि सिं होनाय लाइटआ बेनो बरियानो ओमफ्राय बेफोरखौ गासैबो इनभार्टाराबो बिराद लेथार जाना दङ साफा खालामनांगोन जोंहा दखान नेग्रा आबैया दङ बे लाइटखौबो फाहामनांगोन बे लाइटआबो एसे प्रब्लेम होगासिनो दङ फाहामजोबनांगोन हेल'जेनखौ बख'नांगोन हेल'जेनखौ होला बेयाव मोजां लाइट आरो मोननैसो लागायबावगोन ओमफ्राय बेफोरो माबा जागोन ड्रयार जागासिनो दङ सिं बिदि सम नांबावगोन आरोना लोगोफोर स' साननैसो नेदो अनलाइन लागासिनो दङ नोंथांमोना अनलाइन खालामना दायो लायोबा अनलाइन अफलाइन दखानाव स्ट'राव जानांगौ नालाय अफलाइन हरनो हाथ'वाखै अनलाइनाव मोनगोन माने बेयाव जेबो गोदान लगायाखै जि प्लाइ दङ बेखौनो रिपायरिंसो आरोना गांनैसो एसे गोदान लाबोगोन थोनाय नङा दा स्ट'रा गिदिर जाबाय नालाय बे गुवारा फुरा 20 फुट जाबाय गोलावा 18 फुट गुवार जाबाय नङाब्ला सिगां 10 आरो 18मोन फिसा टिक्लुक्लुमोन दायो मोननैया मोनसे जाबाय बेयाव वालखौ सेफायबाय नालाय नेहा बेयाव वाल दङमोन बरियानो सेफायना होबाय बेखायनो एसे गिदिर नुबाय आरोना दिनै आमथिसुवानि फुजा सोलिगासिनो दङ दायो मा कामाख्या बेयावबो थांनो हायाखै ओरैबायदि गरमनाय बा हाव बेफोरखौ अफ जानो दङ आमथिसुवा बायनाय लोगो धाम गायगोन मानसिफ्रा मिस्ट्रिफ्रा गारि लाना फैखायो बरा लागायगासिनो दङ गामिनि सेंग्राफोर गिता फरायगासिनो दङ दासैनो